हेलौ आगैमोन, आं दिनै दाउ रुनो नागिरदों। आं दाउ रुनाया माबायदि नायलांदो। लकेल दाउ, नै दाउ बेदरा रुनो नागिरदों आं। साराया दुंबाय, आं एबार दा बेदरखौ होनोसै। थाव होआ बाहाय, आरो रुगोनल'। नोंसोर माबायदि रुयो कमेन्टआव खोन्थाहरदो। आंनि रुनाया माबायदि नायलांदो। रोंनायाथ' बयबो रोंखायो, होमबाबो गाव गावबागाव केपासिटि। आं बेखौ दै रानजासे एसे गावनि दै माबासान्दि एवगोन। संख्रि एसे होनानै एवगोन आरो आं बेखौ। एबारना आं सामब्राम बानलु होगोन। आरो एसे एरबावनोसै सामब्राम बानलुजों। दसेल' एरसिगोन, एवनोसै, ओमफ्राय दै होनोसै। दै होबाय आं दा। दैखौ बुरजा होनोसै, जबहोबाय थानोसै, गोदौहोबाय थानोसै। दाना नायनोसै माबायदि जाखो। उन्दैजोंनो नुवासै नै जाहांबाय। आं दाना बाहाय जारि होना होनोसै। जारिजों जागोन नालाय, आं जारिखौ माने हाना लाफैखादों। मस्ला होगोन। मस्लाया खालि गलमरिच, सामब्राम गुफुरल', बेलेग जेबो मस्ला होआ। नायबावफिनसै एबारना। जि आराम जाबाय। मोनबाय, खांनोसै एबार। दिनै आंनि ब्लगा बेखिनियानोमोन। आं एबार बेखिनियावनो दोनथ'नोसै होनबा। नायलां, खांनोसै आं एबार बेखौ।